गिबि गिबियावनो दिनै नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा जोंहा जेराव जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 4थि बोसोरारि जथुम्माया जा गाबोननिफ्राय जागायगोन। जाहा गिबि हाबाफारि हिसाबै जा माखासे बेखेवनाय हाबाफारि दङ। गिबियाव जोङो थांफैब्लां थान्दै नब्लां बेखेवनाय, लोगोसे जामुंसालि बेखेवनाय, लोगोसे आरोबाव जोंहा गाहाय सायनासालि बेखेवनाय। दा बेनि उनावहाय जोंहा 10 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा माखासे बादायलायनाय दङ। थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, लोगोसे बुलुर बादायलायनाय। दा दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायहरनो सानोदि जोंहा जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रानि सिङाव थानाय गोबां जा गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफोरनिफ्राय जा थुनलाइयारि बादायलायनायाव जोङो मोनसे बिथांमोनखौ हांख्रायनाय जाखादों। दा बिदि बेलायै बिथांमोनखौ गाबोननि जिथु बादायलायनाय जिथु हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिदों। आरो जा जोंनि सानजा सानजारिनि दख'रानि सिङावनो थानाय गासै गं 42टा गामिनिफ्राय जिथु बुलुर बादायलायनाय, बे बादायलायनाय हाबाफारियावबो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय जोङो हांख्रायहरनाय जादों। आरो गाबोन जोंहा 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो थान्दै आजावनाय हाबाफारि दङ। 6 रिंगा मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगोनो थान्दै मेल जिरायनाय जागोन। दा जोंहा थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आखान्थि आफादगिरि मानगोनां दिपांकर नार्जारि बिथांखौ जोङो थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो हांख्रायनाय जादों। आरोबाव थान्दै मेलावनो आलासि महरै हांख्रायनाय जादों जोङो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां सानसुमा बसुमतारी बिथांमोनखौ। आरो दा गाबोनो जोंनि बे थान्दै मेलाव जा गं 42 गामिनि जिथु आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि, लोगोसे गामियाव जोङो गासै साद'यै लेंहरनाय जादों। आरोबाव जोंनि दाख्लैबावैसो जोंनि दख'रानि सिङाव दानानै होजानाय जोंनो गामि खोन्दो आफादनिफ्रायबो जोंहा जोंनि जिथु बिबानगिरि बिथांमोना दा बेवहाय गासैबो बाहागो लाफैनाय जागोन। दा गासै गाबोन जोंनि थान्दै मेलाव गासै खमैब्लाबो 1000सो गासै सुबुं जमा जागोन आरो बेवहाय।